ओरैसो हाबसोनानै थाहैनांगोन आंहा दा गेजेराव फटक लाजानो थाखाय फाखना खं मोनामलायनाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरावबाय सबाय माजियाव फगवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय हानाय मानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोनाफोर सिगाङावनो बुंखाबाय सोरबाफोर गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलां आरोना ओरैबायदि फाल्थुखा दासो मोखां सुदों आरोना माने एसे बिलाइ थिलाइ सिबोदोंमोन ओमफ्राय मोखां सुदों मोखां सुनाय लोगो लोगो देखायथाव बुस्थु मोननानै नोंथांमोनजों शेयार खालामसिगोनबो आरोना आङो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगसआव मा शेयार खालामलांनो हायो आरोना मेगना बिसिबाबो जाया जादों फिसा नालाय ओमफ्राय बेरे फुंजानि नालाय जाया जादों आरोना थेवबाबो बिसिगोन आङो नोंथांमोननि थाखाय आं मैया होनदोंमोन ना बे दैया नाङा फाङा नारखोगासिनो दङ स' बारियाव आधा आधि फैबायानो नै लेबुखौ मोननोसैयानो ओमफ्राय जोंनि खुमब्रा बैसांखौ नै मोनफैबायानो आरोना मा होननानै बुंबावनो अखाया मैया मोनायाव मिजि एसेल' हादों थेवबाबो नारखोगासिनो दङ बदै एबारबो नोंथांमोनजों शेयार खालामथाव फेन्दासिम दै फैसिगोन बायदि मोनबाय आङो नायदो आरो नै थिल नुहुरसिनजोब्बाय आरो नायदो दंखलाबो जोंना लागावसो ओइ ना फिसा फैबाय नै सेस ना फावना फैलायलायबाय नै फिसा नै मैया बेबायदि नङामोन बै सिङावल' एसे दंमोन दिनैनो नै मानखोफैथारबाय आरोना ना फावना मोनजानो हासिगौ जोंहा नै न'आवनो जे नागिरनांसिगोन जारला साहा फुदुंनानै आखायाव लाबाय आङो सोनाफोर ओमफ्राय मा होनो नैबे देसखिखौ दामुगै दै गुदुं फुदुङै बिदि अबस्था जाबाय ओमफ्राय साहाखौ फुदुंगोन नै आमुल मिठाइ मेड आसोल लाबोनायजोंसो फुदुंगोन आरोना ओरै दंनायालाय गाइखेरबो दङ नै दानो फिसाला लोंनानै साफा खालामगोन बिराद मोस्रोम ओमफ्राय जोंनावलाय लाबोनायानो साननै जायाखै मालाबानो मोस्रोमा हाबनानै नै सैमायावसो दोनाखै मोनसे नोङो माबायाव बाल्थिङाव अबावथो मोस्रोमानो हाबजोब्बाय नै पापिफ्रा काश्मिरि आखुर मोनजादों खम जादों बे दसेनो फ्र खालामजोब्बाय नै बिराद मोस्रोम जाथि दसेनो पाउदार खालामजोब्बाय नै खागोनसो थिनानै जाजाया बुस्थुफ्रानो गोदाव सोरावसो गोरान बुस्थु सिफाय जोबनानै दोनदो ओंखायनोथ' उनाव जाबाय थादो खा तय बेसेयाव खाबा नुवाले दे बेसे खाइले बोरैबा खालौनाय मोनो बोरैबा थावनो थाइनैसो जाबानो मोजां मोनो देखायना दोननोसै नै बाहाय जोंहा नोंबो जादो दाख्लैनि दुरबल मोननाया माबानायनि खर' गिदिंनाय मा मोननाया जिरनानै जादो जिरनानै दोनसै देखायनानै गुरै बेहा आं दाख्लै रुमाव जानाया गोरासोमोन है जिनखायोआनो मोजां जाब्रा बायदि जिनबाय नै लदबनो एखमबा जोंहा ओरैनो बायनानै जानो हाया लाबोसाबनायखायसो मोनजाबाय जों ना बाबा बायनानै जाफेरबाय आंहा बेफोरखौ ओंखायनोथ' जाबायहाय दोनदो जिननांला बांद्राय माबालादां नैबे मोनसेयाव मोस्रोमा हाबाखै नैबे मोनसे एसे गिदिरसिनावसो मोस्रोमा नै उलुस तुलुस दसेनो जारला नों हादों बाबा इसे जादोंना जायाखै मानो जायाखै बिलाय बेखौनो जादोब्रा जाम्बिया जया पारसे उथाबा जादो जाबावदो जिनायावनो जाखा बारा जानो गोसोयालै बेफोर बुस्थुखौ जै लाबोदों दाख्लै लाबोजेननायाव एसे जाबाय आंबो जायाखै नै दासो जाबाय बाबायाबोथ' थाइसेल' जादों खोमा ना मा जानांगौ बे बुस्थुखौ एसे जानांगौ थाइसे जाबानो जायो नै बेखौ आलदा दोनलाय मोस्रोमा माबाथार गोलैयाबो थांबावबायसो नै मोस्रोमहाय अत्याचारि बिफाजों बाजानो मोन्दों मालाय हनै बाजाग्राया बाजानो बाखायो बिफाजों
जेबो हाय मालाय माबायाबा सोर एक्टरमोनलाय मा रबि राम ना मा मालाय फिसाजोखौ बानानै खथ' नानु आदार होयो बिमायालाय बेसेथो बाबाय थानो बे जराव लामायानो एसे बोरैबाना खंख्रा ओमफ्राय आं गोलैजानो गियो ससे थाबायलायनानैसो जोंहा ओमफ्राय बै मेन सरबावसो गाखोयो आरोना लामाया मोजां नङानो बे जरा फाखा नङा आरोना देनां आं एमएलए जाबासो बेफोरखौ फाखा खालामजोबसै आङो आंनि आमोलावसो जासिगोन बायदि मोनबाय आं नैबे मेन सरबाव फैनानैसो ओंखारनाय लोगो लोगो जोंना नै सनि बाबानि मन्दिर दं आरोना हाबनायनि सिगां बा ओंखारनाय लोगो लोगो मोनो आङो लामाखौ बारा देखायला सनाफोर मानो होनबा आङो सिगांनि ब्लग्सआवहाय दैबानाखौ देखायखादों जों बे लामाजों थांफिनगोन मोनसे खामानि लानानैहाय ओमफ्राय आं थाङाबाबो जायोमोन आं गावखौ हारसिं थांदो होन्दोंमोन खिन्थु गथ'फ्राबो लिलाला ओंखारफाजोब्बायना ओमफ्राय दा गथ'फोर थांजोब्बाय नालाय बिमायाबो साइडे थांनो मोनबाय आरो फै थांनानै फैसै ज' होननानै लेंबाय नालाय ओंखायनो ज' थांनानै फैनोसै मैया मोनसे ब्लग्सआव माबा मोनसे मेनसन खालामदोंमोन आं माबा मोनसे नागिरनायनि ओमफ्राय बेखौनो आखौ नायफिननो नागिरदों आरोना मैयानिया सेस जाबाय आया नै सनाफोर जों गोदो जावनाय नावखौ मालाय जावगासिनो दङ बाबा नाव जावगासिनो दङ हनै ओइ नै मबाइला दामनि मोनबा मोजां देखायनो हासिगौमोन सनाफोर ओइ नै नावजों गथ'फ्रा मालाय ना हमगासिनो दङ दां बिदि नावजोंनो जोंबो बेरायदोंमोन आरोना सिगाङावहाय नै दै जाजोब्बाय नालाय र' जाबो सानफिनबा गाखोगोन बे जों एसे हाजो गेजेरथिंसो थांनो ओंखारदों नै एसे देखायलांसै आं ओमफ्राय हाजोखौ मालाबा एक्सट्राके देखायगोन आङो बहुद सेर खालामनांगौ दङ जों माबायदि जायगायाव थायो मालाबाबो ब्लग्सआव देखायखांबाय आङो नै मा होनो बिदि गेजेर आरोना लामाया फुरा लामाजों थाङा जोङो आधा ससेल' थांगोन नायथावथावखाय एसे लाफाबाय आङो ब्लग्सआवहाय नै हाजो थिला बियो जोंनिखौ बारबोनांगौ आरो जोंनि गामिखौ बारबोनांगौ बेहा गोदो नोंसोर एन्जर नागिरग्रा होनदों नामा बिफा मा नागिरोमोनलाय सेसा मै मोना मैयानि आलदा दिनैना आलदाब्राना दिनैना गारि सा मैया थाबायनायमोन नालाय बाबा दे गोदो मालाय बेहायनो बेरे हानोमोननो मा हानोमोन हाजो थिला नालाय जोजालायोमोन नामा बिफा हा जोजानानै मेगनाव बुलायोमोन नामा गोदो ना आच्छा गोदो बेयाव बिराद बर'फोर गोजामोन जाहैदों बे थिलाफ्राव ओमफ्राय गेजेराव माबा बेमार जादोंमोनना बिफा हा खाला बेमार ना मा जानानैहाय बेस्राफोर थांजोबदों जोंनिनो बाहागि बिराद दंखायोमोन जाहैदों दाखालि सनमिलाव लोगो मोननायालाय सनमिलनाव थांबा बिराद लोगो मोनदों ना कार्बि आलं आरियाव थांनानै थाहैजोबदों जाहैदों आरो नङाबा आल्लाफ्रा गैयानोमोन बेफोर सेस बर'फोर दंजोबोमोन जाहैदों सिगांनि खोथा जाहैबाय बेफोरो नै जोंनि आबौ सियायंफोरनि बंस' ना बेफोरो सेस बर'फोर गोजामोननोहाय ग्रोम जागौमोनबो जोंनि बर'फ्रा हाजो खर'आव एसे फसायखायोमोन थानो मोनफैबाय सनाफोरजोंबो जेराव फैदों बेयाव आरोना सिलानि गेजेरावनो फैदों मानसिनि न'खर दङ बर' नङा ओमफ्राय गोदोनि बर'फ्रा हाजोबा दा ग्रोम बर' जायगासो जागौमोन आरोना मोनसे बेमारानो माने ओंखारलांजोबदों जाहैदों बे काहानिखौ आं मालाबासो खिथानो सानदोंमोन ओमफ्राय दिनैनो खिथानाय जाहैबाय बुंनो थांबा जोंनि बाहागिफ्राबो मेलामोन नोंगौ दाखालि सनमिलनाव थांनायाव लोगो मोनदों बुहुद रायलायनाय जादों आरोना आं सनमिलननि मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना बै समावहाय हलिमोन नामा बिफा हलि समावहाय बिथाङा फैदोंमोन ना बे समावहाय जालाय जों सनमिलनाव थांलायलायनाया बेयावमोन आरोना बेनिफ्रायनो थांनाय जाहैदों जाथि बंस' देनां मालाबा जोंनि बेहायनो सनमिलन खालामफैनांगोन बिसोरबो फैनो लुगैदों खोथाखौ बुंदों सोरबा नै सरबानो दावखोजोबसै आरोना ओमफ्राय जोङो फैदों बैसिनाव बै बायदनावहाय बेस्रा दैयानो सिलाया ओंखारजालानो फेन्दासे जाबाय मानसियानो सरबावसो गाखोनानै दङ आरोना ओमफ्राय ओरैनो थिला नै ओरै गोजौमोन खावसे न'आ बिथिंजाय दंजोबोमोन ओमफ्राय मालाय फरेस्टारा फैनानैहाय बिथिंजाय लुनानै थानो होजोबदों आरोना बिथिंजाय थानो होआखै हाजोथिंजाय
मालाय फिफा फिसा मालाय फट' खेबलायगासिनो गावसोरल' ओमफ्राय आं गैया नै बिराद थार आंहा इगनरसो साथामजों टिम जाबाथाय आंखौ बारा लाफानो नागिरा ओरैसो हाबसोनानै थाहैनांगोन आंहा दा गेजेराव फट' लाजानो थाखाय फाखन खं मोनामलायनाय नायदो नायदो दे आंखौ दा लाफासै नोंसोरो जुदा जानायसो आंनि बाय साथामजों पस्टा बाबा मायाव गसंदों जाथोनो जोंबो फट'खौनो स्राय लागोनसै सोनाफोर र' नायसाय नै दैया मादि लोमजोबखो मयलो भिडिअ करिलो जांफागि नै खरते ना सतालते पानी उठाइसे इफाले किबा নাই দোহা হল ইমান বাপ কম কষ্ট হব রে কয়েকদিন এটা তো পানি এতিয়া না কমাবো ইনি নাইদো উঠাবাটাव सिलायावनो नै न'आव दावखोजोबनोसै हैस এই একবারে আমারও এনেকা হইছিল রে এতিয়া আৰু বহুত দিন হল না नै बे सा दैखौनो नावजोंसो रोगानानै लांलायलायबाय आरोना लोंनो थाखाय पुरा पानी ना खावा पानीखौनो नै बेस्राफोर दैखौ मादि रोगादों नायसाय मालाया मा दिखार हाबाबा इन्ट्रेस्ट नुलाबायबाय आरोना जारलासो आंजोंबो मानो सोनाफोर जों बेबायदि हाजो थिला थिला गेजेर गेजेर लामा लामा फैनायनि खारनानो जाहैबाय जोङो बोरमा नागिरनो फैदों आरोना बोरमा गोसोम बोरमा फान्था नागिरनो फैदों ओमफ्राय सोरनावबा दङ फिसाद्राय सोरनावबा दङ गुफुर गोनां बेबायदि आरोना जोंनो नांगौ फुरा सक सका गोसोम ओमफ्राय दा नै न'खरसे मानसिनाव नुनाय बायदि जादों बेखौनो जोङो नायनो होननानै नेथ'बाय आरोना ओइ नै बामनानै लानानै फैगौ न'फ्रानो हाबजाला नालाय बेस्राफोर सोरनाबा सोरनाबा नायदोंमोन नै बे हांसोआ ओमफ्राय आं सोरनिबा सानदोंमोन आरोना खिन्थु मालाय सेस माबासो जाहैदों मा होनो न'खरसे मानसिनो बे बोरमा नायफैनाय मानसिनो जाहैदों नै सफैफिनबायबो आरोना जोङो ओमफ्राय बोरमाखौथ' नायबोबाय खिन्थु एसे गिदिरसिन नांबावगौ बायदि मोनदोंमोन ओमफ्राय गाइखेरबो जायोनो गिदिराथ' गिदिर खिन्थु गाइखेरबो जायोनो आरोना जारलासो दा मा जायो ओमफ्राय दिनै जोंहा सापर बाजारबो सुक्रुबार बाजार ओमफ्राय दा सापराव थाङो ना मायो अखाबो दोमैदों अखा स्रां स्रांबा थांनोबो हागौ सोनाफोर शेयार खालामलांबाय थागोन मानो बोरमा नागिरदों मा खालामनो नागिरदों बेनिफ्रायहाय आं भिडिअखौ दा दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो नोंथांमोना आंखौ बिदिनो अनसायलांबाय था आंबो मोजां एक्सप्लर खालामनानै देखायनो सेस्था खालामगोन लोगोसेनो इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन ओमफ्राय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच